दासो स्टार्ट खालामबाय खारलांना हायगासिनो थिननाय मानि मावनो नागिरथारो बाला साइजखा हेलौ गाइस नोंथांमोनखौ आंनि फिसा इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायलायबाय माने जखा गैया बखा गैया नै बिनिफ्रायसो स्टार्ट खालामलायबाय गेटनिफ्रायसो देखायलांबाय थानोसै मा देखायलांनो हायो दिनैसो फार्स्ट आगान होफैबाय बड'लेण्ड इयुं किउं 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 मा होनदों गोसानलाय जोंखौ लाब्रानो सिनायनायखौसो लायो दा इसोरबो थांदों होननायनि আমি টকা পয়সা বিভিন্ন বলিয়ে আমি ব্যক্তিগত পাইছো আমি চিন্তা কৰিছো এজন ট্যালেন্টেড মানুহ হোৱাৰ কাৰণে নিশ্চিত কাৰণে নিজকে এটা কৰাৰ কাৰণে আমি সকলক প্ৰয়াস কৰিব লাগিব পুনৰ আপোনালোকক ধন্যবাদ জনাইছো ओंखाम नेदों ओंखाम जानो नेदों बिदिखौसो लाखायोबा ओंखाम जानो लाइन नेबाय ओमफ्राय जों दसे थाबनो मोनजादों आरो ना ओमफ्राय जों दा जाबाय थाबाय ओमफ्राय जानानै जों दा जाखांबाय आरो ना जाखांनानै जों फैफिनबाय मानसिफ्रा बिराद जादोंमोन आं भिडिअखौनो लानो रोङासै शर्ट मुभि हा दे शर्ट मुभि लानोसै नै गाइसमोन रिमिनाया जोंखौ औवा बारि देखायनो लाबोदों रिमिना माबायदि औवा बारिया नायदो औवा बारिया माबायदि औ नायलाय हामा बिदि जायगायाव बिदि होननो थान्दाब्रानो औवा बारि बेखार जों जनो होनैलाय ada ini happy birthday untuk mana itu main apa yang boleh music and finance tulis nala oh bukan betul siapa mama kalau ayo tuh departemen dong ada music belum dan abi exhibition datang masih painting ini story bokeh tabla all sides could Germany
Nungguin kemana? Ngapain tadi Rimna? Ngapain tadi? Oh iya benar. Mau di mana? Naik dah lulus seru lang nunggu. Ang namanya udah kan? Ya kurcingannya iya. Pancinya. Dukuna sih dengan mendam dukuna. Iya nama. Itu pasti banget. Ya udah mau stay di betul sih. Lempus. Indi bilai indi. Kerasin kira? Kujing aku mun. Apa nih solo. Ya dicibut lah. Sonia Mirza. Kenapa ini? Iya, kakak. Kakak ini kakak. Ini asik. Anda. Dia nak buat. Iya, ini nak buat. Anda mana? Kok gitu, Kak? Pakai dulu, Kak.
Đây लोगोफोर जोंहा दिनै रिमिनाजों आंजों गौरां पार्कआव फैदों बेनो गौरां पार्कआ हेलौ लोगोफोर आं दिनै नै गौरां पार्कआव सोरखौ लानानै फैदों नायनोबा माबायदि मोनदों गौरां पार्क हेलौ लोगोफोर आं दिनै नै गौरां पार्कआव सोरखौ लानानै फैदों नायलांदो रानबाय आं बे बिबारखौ माबा बथानियावहाय बाहायो मानो नांगौ हासिलाबायनाय मा माबि नायो ए ओइ आदामोन गौरां पार्क में आके कैसा लगा गौथैशाली है वो गौथैशाली गौरां पार्क नहीं है ये तो क्या है मतलब गौरां पार्क गौथैशाली हाँ, जो यहाँ पर ऐसे ऐसे रखा है ना यहाँ पर इसमें मतलब इसके नीचे मतलब मुर्दे है मुर्दा सब मुर्दा है यहाँ पर हेलो सिस्टर गौरां पार्क में आके कैसा लगा बहुत अच्छा लगा हम लोगों को यहाँ पे पर हम लोग यहाँ का ही है तो हम लोग देख चुके हैं फिर हाँ, भी जीजू आया कि नहीं नहीं आया वो तो वो busy है हाँ ठीक है थैंक यू हेलो क्यों हंस रही है आपने पूछा था गौरांग पार्क में आके कैसे मिला और उन्होंने बोला अच्छा लगा कोई रिएक्शन नहीं दिया मतलब मैंने जानबूझकर किया बोला था पूछा था लेकिन उन्होंने कुछ रिएक्शन नहीं हाँ हाँ क्योंकि उसको भी लगा था मैंने कुछ गलत नहीं कहा सोनिया गौरां पार्कआव फैना माबायदि मोनदों जोंनि बर' मुंदांखा मुंख्लंफोरनि मा होनगोन बेखौ नेरसोन खाम्फा जों बिराद लाखि होननानै बुंनांगोन माने नुफैबाय दिनैसो फार्स्ट टाइम नामखौ नायनानै दोनथ'नि मा नाम बेयो मार्किया जों गामि सोर सिखोला गोमो गोमो आदामोन गौरां पार्कआव फैना माबोरै मोनदों गौरां पार्कआव सिख्लाफोर बिराद मोजां मोजां दं साननायजों मा खोथा नों जेबो सानाबानो जाफिनबाय आब' बेखौनो गौरां पार्क होनो ना आब' गौरां पार्क गायनो ना नानिमोन बेनो ना गौरां पार्कआ गौरां नङा ना ओइ नङानो माथो एफा मोजां बिबारखौ खादों इनि सिख्लाफोरा इसोरनो बिबार खाग्राया सिख्लाया बोरैबा जालायदों 이거 그냥 이런 사람이 없으면 같이 난 그냥 남이 사람 여기 그냥 이런 사람 कैसा है मीठा है
Sweet है ए लेट्रा मात्र गोलोम देखौनो डिस्काउंट कितना पैसा है दादा ये ला दिया ना डिस्काउंट थोड़ा थोड़ा दे दो 가라. 땅 선물. 갔다 오드. 아, 건가 보다. 아.